भिडिअ'आ नैफोरबायदि गावस्रा फैबाय जानो हागौ नोंथांमोनाबो बेफोरबायदि गावस्रादों अब्ला नैबे भिडिअ गावस्रानायखौ जोङो बे प्रब्लेमखौ माबायदि सल्भ खालामनो हागोन नैबेनि सायावनो भिडिअ'आ अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिमल' नायलां लोगोफोरनिसिम खुलुमनाय अननाय आंनि बिएमसि स्ट'र इउटुब चेनेल जानानै जासिग्रोबाय दायो आङो दिनैहाय नोंथांमोनजों आङो रायज्लायगोन जितु आङो सेप्तेम्बर 8 तारिखआव भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बे भिडिअआव नोंथांमोना जि कमेन्ट्स खालामबाय आंनि बे कमेन्ट्सफोरखौ नायनानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां कमेन्ट्सआव लोगोफ्रा लिरदोंमोन जे आङो भिडिअ काइनमास्टारनि जितु बेकग्राउन्ड सोलायनाय बे बेकग्राउन्ड सोलायनायाव जोङो माबायदिहाय लोगोफ्रा बुंदोंमोन आंनिया काइनमास्टारनि लेयारा खामानि होआखै लेयाराव भिडिअ लांबाबो भिडिअआ गावस्राहैबाय थायो सापर्ट जाया नै बेफोरबायदि मोनसे आंनियाव कमेन्ट्स खालामदोंमोन लोगोफ्रा दा आङो बे कमेन्ट्स हरनाय बायदिनो लोगोफोरनिसिम आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना जानो हागौ नै बेफोरबायदि नोंथांमोननिया भिडिअआ गावस्राबाय थादों लेयाराव लांब्लाबो दा नैबे भिडिअखौ नोंथांमोननो आङो शेयार खालामगोन नोंथांमोना जोबजासिमल' लां स्किप दा खालाम लोगोसे दिनैनि भिडिअआव सोरबाफोर गोदान कुइसन बायदोंब्ला अननानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे शेयार कमेन्ट्स खालाम आङो भिडिअखौ गोबाव खालामला मबाइल स्क्रिनाव फैनोसै अब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव थांदोनि गिबियाव जोङो काइनमास्टाराव थांगोन बेवहाय नायगोन गिबियाव जों काइनमास्टाराव फैबाय अब्ला आङो मोनसे भिडिअ खालामना नायनि बेवहाय आं मोनसे बेकग्राउन्ड लागोन बेकग्राउन्ड मोनसे आं लाबाय बेनि उनाव आं लेयाराव थांगोन लेयाराव थांनानै आं मोनसे भिडिअ लागोन आंनि मोनसे भिडिअ लागोन लाबाय अब्ला भिडिअआ नैफोरबायदि गावस्रा फैबाय जानो हागौ नोंथांमोनाबो बेफोरबायदि गावस्रादों अब्ला नैबे भिडिअ गावस्रानायखौ जोङो बे प्रब्लेमखौ माबायदि सल्भ खालामनो हागोन नैबेनि सायावनो भिडिअआ अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलां जों अब्ला बे भिडिअ गावस्रानायखौ मा खालामनांगोन जोङो बेकआव थांनांगोन बेकआव थांखांनायनि उनाव काइनमास्टाराव जों बेकआव फैबाय बेनि उनाव नैबे सेटिंसआव थांखांनायनि उनाव जोङो मा खालामनांगोन माय इनफरमेशन एबाउट काइनमास्टार डिभाइस केपेबिलिटि इनफरमेशन जोङो बेवहाय मा खालामनांगोन डिभाइस केपेबिलिटि इनफरमेशनाव थुनानै होनांगोन बिनि उनाव नैबेहाय नुदों नट सापर्टेड नैबेवहाय जोंना जोंनि जितु भिडिअफोरा बेवहाय सापर्ट जायाखै बेनिखायनो बियो गावस्राहैबाय थादों बेनिखायनो जों मा खालामनांगोन बेखौ गोजौनि आगदा साइडआव नुनाय 3 डटआव थुनानै होनांगोन बिनि उनाव जोंना बेवहाय मा जाना दं हाइ रिजल्युसन जाना दं बेखौ जोङो मा खालामगोन लेयार मुदावबो खालामनो हायो नैबे आरो गाहायनि मोनसे अपसनावबो दोननानै लानो हागोन आरो मा खालामगोन जोङो आं दायो मा खालामगोन लेयार मुदाव दोननानै लागोन लेयार मुदाव दोननाय लोगो लोगो नै बेफोरबायदि नुजाफैबाय नै बेवहाय सापर्ट देखायबाय 720p 540p 360p गासिबो बे सापर्ट जासिगोन अब्ला जोङो मा खालामगोन बेखौ बेकआव थांगोन बेकआव थांखांनायनि उनाव मा खालामगोन जोङो भिडिअखौ जोङो नायनि जादोंना जायाखै अब्ला नोंथाङाबो बेफोरबायदि खालामनानै नायनो हागोन जोङो मा खालामगोन बेखौ दहायनि बायदिनो सेम मोनसे बेकग्राउन्ड लाना मोनसे भिडिअ लागोन अब्ला आङो बेवहाय मोनसे बेकग्राउन्ड मोनसे लाबाय बिनि उनाव आं नैबे लेयाराव थांबाय नैबे जोङो लेयाराव थांखांनायनि उनाव नुबाय मिडिया बेवहाय जोंना नैबे मिडियायाव मा जाना दंमोन इमेज जाना दंमोन अब्ला नोंथांमोना नैबेवहाय दा नुबाय मिडियाजों लोगोसे इमेज दंफायो इमेजजों भिडिअ मोनसे दंफायो दहायनिया जोंना इमेज अनलि इमेज जाना दंमोन बेनिखायनो बेवहाय भिडिअ लाबोनायनि उनाव गावस्रा फैदोंमोन दा जों मा खालामगोन बेयो मिडियायाव थुनानै होगोन मिडियायाव थुखांनायनि उनाव जोङो मोनसे भिडिअ लागोन आं मोनसे
बेवहाय भिडिअ लाबाय, भिडिअ लाखांनायनि उनाव नै नुबाय दहायनि बायदि गावस्रा फैयासै। दहाय मा जादोंमोन, नट सापर्ट जाना दंमोन ना, बेनिखायनो बेवहाय गावस्रा फैदोंमोन आरो। दा जोङो बेखौ प्ले खालामनानै नायनि जादोंना जायाखै। भिडिअआ बेसेबां गोलाव बेखौ बेकग्राउन्डखौबो फोलावनानै हो। आं ओरैनो एगजाम्पोल हिसाबै देखायदों आरो बेखौ आं अके खालामना होनि। नै बेवहाय बेकग्राउन्डआबो थिगानो दङ आरो भिडिअआबो बेवहाय प्ले जाबाय। जोंना दहाय मा जादोंमोन, बेवहाय भिडिअआबो प्ले जायामोन, ओमफ्राय आरो गावस्रादोंमोन। दा भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे सोरबाफोर आंनि बे चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोनाव बयनिख्रुइ सिगां मोनहैयो। दा आंनि भिडिअआ बेखिनियानो आरो नोंथांमोनजों आंनि गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोनखौ मिजिं खालामनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय।